हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय बावहरनाय थाबाय। नै दायो आङो फार्स्ट ब्लग लाइभआव फार्स्ट टाइम ब्लग बानायजेननो नागिरदों। आसा खालामो बयखौबो मोजां मोनगोन होननानै। दिनै जोङो 15 आगष्टनि एसे बेरायनो थांनो नागिरदों। बेखौनो दिनै नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर नै दिनै जोङो बेरायनो फैबाय इन्डिपेन्डेन्स डेनि फार्स्ट टाइम। दै लोगोफोर हाजो गाखोगासिनो जोङो दायो। मेंबाय माथो। ए सैथिबो